थारैनो जोबोद गोदै मेथाइ। नोंथांमोना बे मेथाइखौ थारैनो नुबाय, लोरगि दिङानि बे मेथाइ। बे मेथाइनि भिडिअखौ नोंथांमोना इउटुबाव नुगोन, नायोब्लानो बेखौ मोननो हागोन। दा आं फैसालियाव खावलायनो लुबैदों जोंनि मानाव गेदेद गाहाय आलासि बिथां फैला बरगयारि। नाथाय बिथांखौ सिनायथि होनायनि आगोल आगोल जोंनि बड'लेण्ड फाइटार उदांस्रि सावगारिनि दिहुनगिरि, बोसोनगिरि, प्रडिउसार, डाइरेक्टर बिथां फंबाय गुरु पबित्र बर' बिथांखौ जों सिनायथि होनो लादों। बेनिखायनो अनजालु फंबाय गुरु पबित्र बर'खौ जोंनि बे जौसाङाव फैनो थाखाय खावलायनाय जाबाय। गुरु पबित्र बर' बिथाङा एसे नागार हायै खामानिनि थाखाय हयथ' थांफिननो गोनां जानो हागौ, फैबायमोन बिथाङा। निमाहा हो, बिथाङा उदांस्रि प्रजेक्टनि थाखाय खोब मुखुब जानानै दङ। उदांस्रि सावथुना सोलिगासिनो दङ, जिहेथु सासे प्रडिउसार हिसाबै बेखौ केयार खालामनो गोनां जायो। दा जों फैसालियाव लिंहरदों मानाव गेदेद गाहाय आलासि, बयनिबो अनजालु फावखुंगुर, फेस्ला राजा बर' सावथुन मुलुगनि बिथां फैला बरगयारि। आखाइ खबदा होनांगौ रायजोजों। नोंथाङा दिनै हरनि बयनिख्रुइ मेहेर गोनां हाबाफारि, बिथांखौ नुनाय लोगो लोगो नोंथांमोना हायनामुलि हायनामुलि मोनामनाय मोनो। मानगोनां बरगयारिखौ गांसे आर'नाइजों जों मान बावनो लाबाय। लोगोसेनो बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे बीर सावथुनखौ बेखेवनानै होनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। बिमा बिफाजों फैफानानै बिमा बिफाखौ डिस्टार्ब होबाय थानाय उन्दै उन्दै खुदियाफोर हायोब्लाथ' फिनज्राबसो गारहरनांसिगोन, बारा डिस्टार्ब होला। ओमफ्राय समायना समायना सिख्लाफोर बामनानै लाबाय थाथावथाव नोंथांमोन, आरो बै जौ लोंना बुग्लब बुग्लब जानाय सेंग्रा लोगो नोंथांमोन, आरो खामानि गैया दामानि गैया न'आव जगारनानै जागारबाय थाग्रा थैनो रोङि हुथुसिया बोराय बुरै नोंथांमोन। गोजां बोथोर फैलायबा कम्बल बुरजा बुरजा नागिरसिगोनलाय, हायोबा बिसोरखौबो लाइन फाथिना गावथारनांगौ। ओमफ्राय बे जोंना बीर सावथुननि मानगोनां महरगिरि नोंथांमोन, जा एक्सन डाइरेक्टर दङ उत्कल हाज'वारि, मानसिया बर', भाषाया खिन्थु माबा आरो फरेननिसो, लासै लासै लोंगोन होननानै बुंदों दहायनो। बेनिफ्राय सासे दङ निपास मिथातेल, निभास नामा, निभासाथ' मिथातेलनि नामासो नामा। सासे आरो प्रडिउसारबो दं आरोखि। दा जायखिजाया आं दहायनिफ्रायनो खोनाबाय दं बैयाव जिरायनानै, ओइ दोनदोलै मा लेक्सार खोनासंफैयाखै जों होननाय, सिनेमासो नायनो फैदों होननायबो खोनादों आरोखि आङो। आरो दहायबा हाथर खुबैहां सेन्देल खुबैहांसो जाबाय थायोमोन आरोखि। आं सानदों बेयाव जानाय नंला दे लेक्सार होनानै दाब्राय जाग्रो गारगोनसो ओरै सानदों आरोखि आङो। आर'नाइ गांसे खुनुरुखुम लानोसै आं, सिख्लाफोर होबाय दं जेला साननानै फैदों आरोखि।